दिनैनि दिना जोंनि अन्थाइबारि हालामनि थाखाय मोनसे पजिटिभ सेन्सजों लाङोब्ला जों मोनसे गोथार सान होननानै बुंना लानांगोन। मानोना BTRनि गिबिसिन आरो बयनिख्रुइ देरसिन अर्किड्स गार्डेनखौ जों दिनै बेवहाय अपेनिं खालामबाय। बियो 49,45,000 मोनसे प्रजेक्ट आरो बेवहाय जोङो दुलाराय नर्थ इस्टआव जेसेबां मानि अर्किड्सफोर दङ, कफ' बिबारफोर दङ, बेखौ जोङो बेवहाय लाबोनानै लासैनो जों बेखौ रिसार्च सेन्टार खालामनो नागिरदों, जागायजेनबाय। गामिनि थासारिया बे अर्किड्स गार्डेननि गेजेरजों मोनसे सोद्रोम गोनां समाज दानायाव हेफाजाब खालामगोन। लोगोसे आंनाव मोनसे साननाय दं, जोंनि बे एरियायाव बयनिख्रुइ साफासिन गामि, बयनिख्रुइ समायनासिन गामि, अन्थाइबारि गामिखौनो बानायनो हायो नामा होनना साननायजों, जेरावहाय जोंना बेवहाय ससियेल फरेस्ट्रि हाया गोबां दंखायो। ओंखायनो बेयाव जत्थ' फांबेसे दंफां दङ, मोनफ्रोमबो दंफाङावनो जोङो अर्किड्सखौ गायगोन बा खानानै होगोन बा बेवहाय जों फोथांना लाखिगोन। आरो बिनि गेजेरजों जों टुरिस्टफोरखौ एट्रेक्सन लाबोनानै इक'नमि बेकबनखौ जोङो माबोरै जौगाहोगोन बेनि राहा लामाखौ जों लानो नागिरदों। अर्किड्स जाथोआ मोनसेल' रोखोमनि जाथि नङा? अर्किड्स एसियायावनो हायेस्ट अर्किड्सआ आसामाव दङ आरो नर्थ इस्ट हिसाबैथ' गोबां अर्किड्स दङ। बेखौ कालेक्सन खालामनायखौ जोङो जोंनि सरकारनिफ्राय जोङो लागोन आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ स्ट्रंलि माबा खालामदों, जेराव गायसनजेनबाय जोङो बोसोरफ्रोमबो अर्किड्सखौ बावहाय कालेक्सन खालामनानै लाबोनायनि थाखाय आं मोनसे इस्टिमेट बानायनानै होबाय थागोन, फिसाबाबो अर्किड्स कालेक्ट खालामनायनि थाखाय, जेरावहाय जों गुबैखौनो गायसनजेनबाय। माबोरै जोङो जौगाहोनो हायो, जोंनि बे बेब'स्थाखौ लानांगोन। बेनि सोमोन्दै जों ओरैबायदि मोजां मोनदों आरो दा जेनेबा सारा प्रिथिबियाव बे अर्किड दा जोंनि बर'नि गेजेर बा आसामाव इसेबां माबा नङाब्लाबो, बर'नि गेजेराव इसेबां मिथियाखैब्लाबो दिनै बे EM सारा गामियाव माखासे दंखायो हिसाबै, जों फुराना गामियाव दंखायो गोदोनिफ्राय बानायनाय। दा बे हिसाबै बेखौ नुनाय लोगो लोगो जोंनाव आरो नैबे अल बड'लेण्डनि गेजेराव फार्स्ट बा देरसिन अर्किड गार्डेन होलांबाय होननायखौ जों जोबोद मोजां मोनदों आरो दा बेनि सायावनो जों गोजोननाय दं। आरो जों हानायखिनिखौ जों बे अर्किडखौ ओरैबायदि साफा लाखिनो गोसो जादों। आरो दा EM सारा जोंखौ बुंलांदों आसामाव जेसेबां अर्किड दं नर्थ इस्टआव बेखौ बेयाव कालेक्सन खालामनानै दोनजोबनाय, नैबे खोथाखौ बुंलांदों आरो गाव सुबिदा होगोन होनदों। जों बे रोखोमाव ओरैबायदि सुबिदा मोनदों बा सुबिदा मोननायखौ जों ओरैबायदि मोजां मोनदों आरो जों बेनिफ्रायबो जों साबसिन बानायबावगोन। बे जेरैबायदि बुंदों बेनिफ्रायबो साबसिन बानायनो जों जोथोन लागोन आरो बे बुस्थुखौ मा माबायाव बाहायनाय जायो? बे जिनिसखौथ' बांसिनानो मेडिसिन बिदि जायो। ओमफ्राय दा मेडिसिनाव बाहायनाय लोगो लोगो ओरैबायदि जालांबाय, बे समायनायाव बाहायनाय जाबाय, बिउटियाव। दा जेरै कलकाता, थाइलेण्ड, टाइवान, निउजिलेण्ड बेफोराव ओरैबायदि सुबिदा दं। थाइलेण्डआव ओरैबायदि बे अर्किडखौ नोंनो बेबायदि देखायनानैबो फैसा लागोन नोंनिफ्राय, जाहोनानैबो फैसा लागोन नोंनिफ्राय, फाननानैबो फैसा लागोन नोंनिफ्राय। बेबायदि मोनथाम लाइनजों बिसोरो फैसा लायो। ओमफ्राय चाइनायाव ओरैबायदि बिसोरो प्रत्येक दिनाव बा बोसोराव खनसेया बिसोरो अर्किडनि रसखौ लोंथारो आरो बिसोरो। बे अर्किडआ ओरैबायदि भेलु गोनां दा। बेमारबो हामो नामा? बेमारबो हामो आरो बहुत अर्किड दं। जेनेबा गोदो गोदाय गोदोनि जुगाव बे अर्किडजोंनो बिसोरो मुलि थुलि बाहायनानै, जेबोथ' मुलि रोङामोन नालाय बे समाव, बे अर्किडजोंनो बिसोरो थांना थायोमोन आरो। ओमफ्राय अर्किडआ जाहैबाय जों जिउखौ गोलाव बानायोनो, बेबायदि आरो माखासे जिनिसखौ कमप्लिटलि बुंजोबजायाबो, बहुत मुलि आरो बे जिनिसा। ओमफ्राय ओरैबायदि समायनाथ' समायनाखासै, बबेबा अर्किडआ ओरैबायदि बिबार बारो 6 मास गाहाम थायो आरो बबेबा, ओमफ्राय बबेबा नोङो 2-3 घन्टाल' थायो आरो बिबारा ओरैबायदि। आबादा जेनेबा बेनो गिबि खेबना सिगाङाव नोंथाङा मावबोखांबाय? आंथ' 15-16 बोसोर जाबाय बे आबादखौ मावनाया। दा आंनाव अलरेडि दंखायो। ओमफ्राय दा दंखायोखाय नुखानानै जोंनाव नैबे दास EM सारा साबसिन बानायथों होननानै नैबे सुबिदाखौ हरदों आरो गामियाव। माबायदि मुलाम्फा जायो? मुलाम्फायाथ' बानायनो हायोब्लाथ' जेनेबा आं माखौ उदाहरन होनोसै, थाइलेण्डआ बिसोरो 60% पार इयार बिसोरनि एनुवेल इनकाम खालामो आरो बेबायदि आरो। ओमफ्राय दा जोंनावबो बेखौ जों जुदि बानायनो हायोब्ला, जेनेबा जोंनि नैबे मस्ट लकेलजोंल' जाया, जों हाइब्रिद लाबोनांगोन। हाइब्रिद टाइवान, थाइलेण्ड, निउजिलेण्ड बेफोरनिफ्राय, चाइनाफोरनिफ्राय लाबोनांगोन जों। आरो लाबोनानै जों माखासे माबाखौ लानांगोन आरो ट्रेनिं लानांगोन आरो जों बे बेगरनिफ्राय बोरै फिथाइखौ थायहोयो, बोरैहाय रज'होयो, बेफोरखौ लाजोबोब्ला जोंहा बेयाव मुलाम्फा जायैनि खुनु खोथानो गैया। आरो बाहाय जुदि जों मोजां बानायनो हायोब्ला सारा गामिखौनो जों बे अर्किडजों फिसिनो हायो।